हेलो लोगोफोर दिनै मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय आं भिडिअ बानायनो गोसो गैयामोन माने पार्सनेल खामानियाव आं बिजिमोन माने मेन खोथाया जाहैबाय मा आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ नै दाखालि रायमनायाव मोनसे मिटिं जादोंमोन बे मिटिंआव मा होनदों नोंथांमोना खोनादोंना खोनायाखै आं मोनथिया खिन्थु आं नोंथांमोननो दिनै खोन्थागोन बिथाङा बुंदों बिटिआर एकर्डआ 4 बोसोराव जायासै दा within 6 months 6 दाननि गेजेराव जासिगोनलायनो आरो 6 दाननि गेजेराव जुदि जायाब्ला राजा लामायाव आबसुआ ओंखारफिनगोननो बिसोरो सिगां बुंदोंमोन 2024 नि सिगां जुदि बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा राजा लामायाव गामसा गारनानै ओंखारफिनगोन नो बड'लेण्ड नो रेस्ट डिवाइड आसाम 50-50 आनटिल आनलेस जेब्लासिम साक्सेसफुल जाया एबा इमप्लिमेन्टेसन जाया अब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारफिनगोन होननानै बिथांमोना बुंदों मुभमेन्ट बुस्थुआ मा सानसेयावनो जाग्रा बुस्थु नामा दिपेन बर' लाजिनांगौ बेबायदि खोथा बुंनो 2024 नि सिगां जागोन होननानै बुंबाय नै दाखालि बुंबाय सप्तानैनि सिगां बुंबाय 2025 नि सिगां जासिगोन इमप्लिमेन्टेसन नै दाना बुंबाय within 6 months 6 दाननि गेजेराव जायाब्ला आबसुआ आरो राजा लामायाव ओंखारफिनसिगोननो मा सानना नायदो बिथांमोना जोंनि बर' रायजो राजाफोरखौ माबायदि थगायबोदों मावनो हायाबा एबा इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाबा सिदा खोथाखौ बुंनानै लाबानो जाबायना मानोथो गाबोन जागोन समफोर जागोन हेन टेन बेफोरबायदि मानो खोथाखौ बुंबाय थानांगौ जाखो दिनै 4 बोसोर थांबाय नै बोसोरसेल'सै बाव मा एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामबावनो दिनै इनडिफिनिट समयसायानो जोबाखै रन्जन दैमारियानो गवाखै 5 बोसोरनि एकर्डनि थामसानो जोबलायलायनोसै होमबा सोरनि दायनिगिरि जागोन उनाव जुदि बे एकर्डनि दफाफ्रा जुदि मावफुंजायाब्ला बिनि दायनिगिरिया बिनि रिसपन्सिबिलिटिया सोरनि जागोन दिपेन बर' ओंखायनो रायजो राजाफ्राबो सानै हयै स्टाडि खालामनानै खोथाफोरखौ बुंनांगौ आरो बयबो सांग्रां जानांगौ दिनैनि दिनाव जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि खालामनो हायोमोनब्ला बिथांमोना within 4 years 4 बोसोरनि गेजेराव बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालामगौमोन बिथांमोना हायाखै खामानिखौ मावफुंनो जायनि थाखाय बिदि नंबां जाबां आननेसेसारि खोथा गोदाव सोराव गाबोन जासिगोन समफोर जासिगोन 2024 नि सिगां जागोन 25 आव जागोन मालाबा 6 दाननि गेजेराव जासिगोन बेफोरो माबायदि खोथा आननेसेसारि मिनिंलेस सासे आबसुनि दैदेनगिरिनि खुगानिफ्राय बेफोरबायदि थालि बालि आननेसेसारि मिनिं गैयि मिनिंफुलनेस खोथाखौ बुङोब्ला मोजां जायो ओंथि गैयि बाथ्राखौ दिनैनि दिनाव दिपेन बर'आ बुंबाय थायो रायजो राजाफोर ओंखायनो नोंथांमोना बयबो सांग्रां जा एकर्डखौ बिथांमोना मावफुंजोबनो हायाखै ओंखायनो दिनैनि दिनाव बिथांमोना बेबायदि बुंगासिनो दं गाबोन मावगोन माबा मावगोन बेफोरबायदि थेंक इउ